बिथांखौ आं दिनैनि तारिखआव संग्रामि होननानै बुङोब्ला मुंख्लंफोरा जोबोद माने दुखु मोनगोन, बिथांमोननि आत्माया सान्थि मोननाय नङा। हेल' एभ्रिवान, मानगोनां रायजोफोर, मोनसे गोजोनथाव खौरां। दिनै फुङावनो मोनसे इंलिस निउस पेपारनि गेजेरजों गोजोनथाव खौरां मोननो हादों। दा बे खोथाया बेसेबां सैथो, आंबो सियरै बुंनो हाया दे। दासिमबो जोंनि बर' निउस पर्टेलफोराव नुनो मोनथ'वाखै। मोनसे इंलिस निउस पेपाराव ओरैबायदि लिरना फोसावदों जे नोंथांमोनाबो स्क्रिनाव नायलां। बेवहाय लिरदों, "The proposal to grant ST status to six scheduled community reject", माने बर'आव मोनद' हारिसा हारिफोरनो एसटिनि मान होनायनि थांखिखौ नेवसिबाय होननानै फोसावदों आरोना। दा बे खोथाया थारैनो सैथोब्ला जों गासै 14था ट्राइबेल माहारिनि थाखाय मोजांनि बाथ्रा आरोना। दा नेक्स्टआव रंगुल बर' बिथाङा जोंनि बर' हारिनि सासे बिर जोहोलाव, हारिनि जाथिनि थाखाय संग्राम खालामबोनाय, नांख्रुबबोनाय सासे एक्स एनडिएफबि अफ्रि आदानि सायाव गोबां खोथा बुफ्रुफैदों। माब्लाबा समाव अफ्रि आदाया हारि सिबियारि संग्रामनि मानसि हिसाबै ओरैबायदि खोथा बुंनायखौ नुनो मोनो जे जाय खोथायाव गावनि मान सन्मान, इज्जत, लेभेल, स्टेटासखौ ल' खालामना लानाय बायदिखौ नुहुरो। आरो जोंनियाव ओरैबायदि गिदिर मोनसे कनफिउसन सिखारो जे जाय खोथायाव बिथाङा थारैनो रियेल संग्रामनि मानसि नंगौना नङा, बेफोरबायदि मोनसे सोंलुआ सिखारो आरोना, कनफिउसा सिखारो आरोना। जाय खोथाफोरा सासे संग्रामनि मानसिनि खुगायाव ओंखारथावा, बेफोरबायदि खोथाया अफ्रि आदानि खुगायाव ओंखारो आरोना। बिथांनि सोमोन्दै बुंनो गोसो गैया। बिथांखौ बिदा हिसाबै जोबोद मानिबोदों। बिथाङाबो मोनसे समाव बर' हारिनि जानानै आदा अफ्रि दैमारि बिथाङा संग्राम खालामदोंमोन, सोमावसारनायाव बाहागो लादोंमोन। एनडिएफबिनि सासे गोख्रों बिथाङा बै समाव जोहोलावमोन। जोहोलावमोन सोदोबखौ बेखायनो बाहायदों, दिनैनि बिथांनि जा एक्टिभिटिस बेफोरखौ नायोब्ला बिथाङा मोनसे समाव जा हारिनि दावहारुमोन, बे बाथ्राखौ एसे सन्देह जानो नागिरो। मानोना बिथांनि जि एक्टिभिटिसफोर दिनैनि तारिखआव प्र बिपिएफ, बिपिएफनि सोरबा एमसिएलए थाङोब्ला, इएम थाङोब्ला बेरायनो, बिथाङा मा खालामो? गावनि इउटुबाव होनानै पाब्लिसिटि खालामो। बिथांखौ आं दिनैनि तारिखआव संग्रामि होननानै बुङोब्ला मुंख्लंफोरा जोबोद माने दुखु मोनगोन, बिथांमोननि आत्माया सान्थि मोननाय नङा। बिथाङा जुदि एसेबांनो हारि अनफावरिब्ला बिथाङा दिनैनि तारिखआव जोंखौ सोंखारिनायजों लोगोसे मानावगिरि रन्जन दैमारि बिथांनि सोमोन्दैबो एसे गावनि जा सापर्ट खालामनाय राजखान्थि हान्जा बिपिएफखौ खावलायनो थाखाय आङो बिथांनिसिम आंनि फारसेनिफ्राय आर'ज खालामदों। हाग्रामा महिलारि बिथाङाबो बुंदोंमोन जे गाव पावाराव फैयोब्ला मानावगिरि रन्जन दैमारि बिथांखौ जेलनिफ्राय बख'गोन होननानै। गतिके माब्ला बख'गोन, माब्ला जेलनिफ्राय लाबोगोन, बे बाथ्राखौ उफ्रि दैमारि बिथाङा सोङोब्ला मोजां जायो मानावगिरि पावाराव फैबाय। पावाराव फैयोब्ला। गतिके बेखायनो आं बिथांखौ आदाखौ सनमाननि गेजेरजों बुंदों। आंथ' सासे साधारन मानसि, बिथाङा आंखौ जेरैबायदि इनसाल्ट खालामो खालामथों, नाथाय जुदि बिथांनियाव एसेबाबो हारिनि सेन्टिमेन्ट दङब्ला, बिथाङा जाय आफादाव खामानि मावबोदोंमोन, जाय आफादाव थानानै हारिनि थाखाय खोथा बुंबोदोंमोन, संग्राम खालामदोंमोन, बे आफादनि बसानो दिनै जेलाव दङ। गतिके हाग्रामा महिलारि बिथाङा जेरैबायदि मिडियानि सिगाङाव, रायजो राजानि सिगाङाव बुंदोंमोन जे गाव पावाराव फैब्ला रन्जन दैमारि बिथांखौ बख'गोन होननानै, गतिके रंगुल बर'खौ रायनाया गिदिर बाथ्रा नङा। सानफ्रोमबो राय, 24 घन्टा राय, बुं, आरोबाव मा मा बुंनो गोसो बिथाङा बुंथों। आं बिथांखौ माने अपेन फिल्ड होदों, आंनिफ्राय जेबो गाज्रि मोननाय गैया। नाथाय नोंथाङाबो मोनसे जातियताबाद दङ हिसाबै, जातिनि फारसे दायथ' दङ हिसाबै एसे जातिनि दायथ'खौ पालन खालामनो थाखाय आं खावलायदों। आरो मोनसे बाथ्राया बे जे गोबाङानो आंखौ बुंदों जे बिथाङा मोनसे समाव सोरजोंबा दोखो दोखो मायबा मोनसे केसाव बुजादोंनो, बे बाथ्राखौ बुंनो थाखाय आंखौ खावलायदों। खिन्थु आं इमान पार्सनेल लेभेलसिम हाबनो नागिराखै, मानोना बिथाङा मोनसे समाव संग्राम खालामदोंमोन। दिनै बिपिएफखौ सापर्ट खालामदों होननानै माने बिथांखौ आङो गाज्रि गाज्रि सोंखारिनो नागिराखै। नाथाय हारिनि फारसे जिथु दायथ' गोनां बिथाङाबो सुबुं, हारिनि थाखाय खोथा बुंनो जोंखौ रायनायनि गेजेरजोंनो जोंखौबो रायबाय था, सोंखारिबाय था। मोनफ्रोमबो खामानिखौ, मोनफ्रोमबो दायखौ रंगुल बर'आल'सो मावगोन बा इउपिपिएलआल'सो मावगोन होननायथ' बाथ्रा गैया। मानसि हिसाबै मालाबा माबाफोर गोरोन्थि जादोंबा आं खाथियाव, बिथांनि खाथियाव निमाहा बिदों। नाथाय बिथांमोननि जिथु जातिनि फारसे मोनसे रेसपनसिबिलिटि, बड' नेसनेलिजम स्पिरिटखौ फोथांना लाखिनाय, बेनि सायावबो जों बिथांमोनखौ जातियताबादि मानसि हिसाबै खोथा बुंजानो लुबैजायो। माबा वान साइडेड, माने मालायखौसो बिथाङा बुङोमोन, नाथाय दिनै सोरांब्लानो सोरबा इएमा माबा फिथा हानो थांनाय, बहाबा पिकनिक स्पट बेखेवनो थांनायफोरखौ होबाय थायोब्ला, बिथाङा जा संग्राम खालामबोनाय जिथु केरियार, बिथाङा जेरैबायदि थैथां जिउ बावसोमनानै हारिनि थाखाय मावदोंमोन, बेयो बहाबा नङा बहाबा भेलुलेस जायो। गावनि गथ' गथायबो मोनसे समाव कुइसन खालामगोन। बिथाङा जिथु सोंखारनाय आंखौ बाथ्रा, बेखौ आङो मस्ट welcome खालामदों आरो मोनसे रिकुवेस्ट खालामदों जे रन्जन दैमारि बिथांनि थाखायबो बिथाङा खोथा बुंनांगौ। आं बेखिना खावलायदों। बिथाङा बिपिएफनि सासे IT सेलफोर बायदि खामानि मावदों नामा? बिपिएफनि IT सेलाथ' दंखायो एक्सट्रानो। दा सासे संग्रामि मानसिया आदा उफ्रि दैमारि बेयाव बारसोमना लानायासो गावनि जि संग्रामि जिबननि जिथु उजन दंमोन, वेट दंमोन, बेखौ खम खालामना लानाय बायदिसिम मोनदां। आरो आं बिदा हिसाबै बिथांखौ खावलायदों, आंखौबो फंबाय हिसाबै बिथाङा मानियो हिसाबै आं खावलायदों। आरो बिदा फंबायनि गेजेराव बिदि सोलिबाय थागोन राजनिति बाथ्राफ्रा, नाथाय हारिनि फारसे दायथ'खौ सोर लागोन? बिथाङाथ' संग्राम खालामनाय, बिथाङा हारिनि थाखाय संग्राम खालामबोदों हिसाबै गावनि जा दायथ' बेखौ आङो पालन खालामनो थाखाय फंबायनिफ्राय बिदानिसिम मोनसे रिकुवेस्ट आरो। Thank you.